गणतन्त्रनि पद्धतिजों आवगायनो थाखाय जों बिथांखौ चेलेन्ज खालामो आरो बिथाङा थारैनो सासे चेलेन्जिं मुडनि सासे दैदेनगिरिब्ला काउन्सिलनि एसेम्बलियाव फैनानै आंखौ बुंफैथोंना आं फरेनार ना इन्डिजिनियास आं चेलेन्ज खालामो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मार्च दानाव जोंहा मोनसे एसेम्बलि जानो थांगासिनो दङ बे मार्च दाननि एसेम्बलियावहाय बिथांनि जा 10 जन माबाफोर दंबावो एमसिएलएफोर दङ बिखाफोर दानानै फैदों आंजों दावहा नांनो थाखाय आं फरेनार ना इन्डिजिनियास फार्स्टआव आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिटिआर बासिनिसिम हाग्रामानि सोलोंथाइनि सायाव आंहा सन्देह दङ हाग्रामानि रोंगौथिनि सायावहाय जुदि बियो रोंगौथि गोनां सासे मानसिमोनब्ला फरेनार आरो इन्डिजिनियास बे सोदोबखौ बाहायनो रोंगौमोन आं जुदि बिथांखौ आरटिआइ होयोब्ला जे बिथाङा सासे इन्डिजिनियास इन्डियान मानसिखौ थागिबि सासे जाथिखौ फरेनार जे होनदों होमब्ला बर'लेण्डखौ बिथाङा मा आसाम भारतनि मोनसे गणतान्त्रिक देशनिफ्राय आलादा मोनसे हादोर खालामनानै रायजो खुंदोंमोन नामा आं बिथांनि सायाव दा आरटिआइ होनो हायो गोसो जायोब्ला खिन्थु आंनि खोन्थाया जादों आं मूर्ख जानो नागिराखै आं सोरनिबा एगेन्स्टै थांनानै खामानि मावनानै समाजखौ गुबुंले खालामनो नागिराखै बिथाङा गाव सैथोखौ गनायनो हायियावनो जाहा थाहा गुबुन माबा राव बखिलागासिनो दङ फरेनार सोदोबखौ बाहायनायनि थाखाय बिथांनि सायाव जे मोनसे एलिगेसन जाथावना बे बाथ्राखौ बिथाङा आयेन बायदि सोंनानै लाथों गतिके आं बिथांखौ खावलायो नोंथाङा दा सौलायै मेंग्लिखाबाय आथिं आखाइ रुमायजोबखाबाय दा गं बायनानैबो गं बायाखै होननानै बुंना लाबाय थायोब्ला रायजोआ बेखौ मानिनानै लाया गतिके दा गणतन्त्रनि पद्धतिजों आवगायनो थाखाय जों बिथांखौ चेलेन्ज खालामो आरो बिथाङा थारैनो सासे चेलेन्जिं मुडनि सासे दैदेनगिरिब्ला काउन्सिलनि एसेम्बलियाव फैनानै आंखौ बुंफैथोंना आं फरेनार ना इन्डिजिनियास आं चेलेन्ज खालामो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मार्च दानाव जोंहा मोनसे एसेम्बलि जानो थांगासिनो दङ बे मार्च दाननि एसेम्बलियावहाय बिथांनि जा 10 जन माबाफोर दंबावो एमसिएलएफोर दङ बिखाफोर दानानै फैदों आंजों दावहा नांनो थाखाय आं फरेनार ना इन्डिजिनियास